दसे नङाब्लानो थानो हाला आंनि मोजां मोननाय जोहोलावखौ सिथोर बाथोर फाग्लि फाग्लि आंहालाय सिथोर बाथोर फाग्लि फाग्लि आंहालायनो आखाइ हमना जावलांगोन जुगामि अननाय लैथोआव नोंनि आंनि दिङाखौ बड'लेण्डनि बर' सेंग्राया नों बेसेदि समायदों गाननायजों नों फैबाय दै रिमझिम रिमझिम अखा दैबादि दैज्लांनि गिसि जोमैफोर बादि आं नोंखौ मोजां मोनो मेरो मायानो डाँडा पारी डाँडै पारी मेरो मन बरस में रात मेरी तुझ में दिन मेरे लम्हा एक जीऊना मैं तो बिन तेरे है तेरे साथ सफर जाना मैं नहीं तो कौन बे मैं नहीं तो कौन बे बोल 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 मैं नहीं तो कौन बे है कौन इधर मैं नहीं तो कौन माना रैपर वाली वाइब नहीं है ओके पर ऐसा नहीं कि वो सिर्फ नोंनि गाबनायाव नोंजों गाबफायो नोंनि मिनिनायाव नोंजों मिनियो नोंनो थारनायखौ होनाया आंनि गोरोन्थि नामा नोंनि महर नुब्ला आंहा सोरां जादोंमोन गोथार अननाय होरा थार अननाय